khaka ham jam munya kharo belai khai khakhambo belai khai bukhaw yor jabo amahai kobrok nok nago amahai tamung no nugo tam himale जों जतन जों दाबि खालायो 184 नम्बर राजानि बंशधर मोननाय दिनै 184 नम्बर राजा एखेबारे लास्ट राजा दिनै महाराजा बिरबिक्रम कुशमानि जे बाहामजो तै बुसुक नगैनाय जेबाबे कक साका आबो बुखा सह्य खायमेया आबो मानि गसिना हार माया जात कक अ सानायखा इंडिपेंडेंट चैनल नि सयकत तलापात्र ताई मनीषा नि बकासा दंगो बोरै बुखुबो दङ अ कक बरन हयते आसाय माले दिनै बिसिङो आबाय आजाव हिमाहाय दिनै ओ राजबंशनि दाबि खायनायनि बिसिङनो बाक्सा बुल बुजिमान बा बुल बुजगै दं अबंखा दिनै 15-16 तारिखआव दिनै जे जागाव दिनै सम्मेलन थाङो अ सम्मेलन बुबाग्रा महैतन पक्षाता जेन जों अनेक आरो चेंज खालाय जाका सब जोनाल वाइज इंसिनाय ब्लक वाइज इंगला खालायनाय तार माने आरो चेयरमैन पोस्ट न नरि जाका आबो बुबाग्रा नरो हायसे केबो नया तिप्रामथानि सुप्रीमखा बुबाग्रा जिने हा बुबाग्रा न सिद्धांत नाहारो बुबाग्रा न लास्ट पक्षाव बुबाग्रा न स्नामबो बुबाग्रा हायकेन खालायका चेयरमैन पोस्ट तरिलिया चेयरमैन पोस्ट करी कहने आपातत ब तंगरालिया तई ब और अकक न साका चेयरमैन पोस्ट करी फानो आं वारियर्स इंगिनाय तिप्रामथा बाय गदालि खलायनाय अमहायके साजा आ जागावो लाइव चलि दंगो अनेक मीडिया ताकु संतंगो दिनै वानजिनि मीडिया तई जिनि तिप्रासानि मीडिया र तंबाय मानि परेबो जों 17 तारिखआव जखन प्रेस मीट खायो राजबारियाव आ प्रेस मीटो खरकसा वानजि मीडिया सिंगा लास्ट कक सापुरो चेयरमैन से याकाय रिका हंकाय नों तिप्रामथा याकार दारिखा नैनाय इनके बाबू बाग्रा अमहागे न उत्तरिखा जे आ बरो रगो अ 15-16 तारिख दं हंकाय बाबरो कोनो कक न गुरो गई पत्रिका रगो न्यूज सापक आबन बागन बुबाग्रा साका नों हिंदी दा बुझी ना इंग्लिश दा बुझी अमहाके सामानी जे जागावो बुबाग्रा हिंदी बायनो साका इंग्लिश बायनो साका जे आं चेयरमैन पत तंगलिया साधारण वारियार हिसाबै न आं सामु खलायनाय तिप्रामथानो तेबो स्ट्रं खलायनायनि बागै तिप्रामथानो तेबो स्ट्रं खलायनायनि बागै ग्रेटर त्रिपुरालेण्डनि बागैनाय बुबाग्रा वान सुकमानि बागैनो अमहायके डिसिजन नाहारिनाय कक सामानि आपनि बागै बुबाग्रा आदिनो अमहायके इंग्लिश दा बुझी हिंदी दा बुझी हिंसाका जे बिनि सिद्धांत जे बकक सामानि मते इंजागि आंगि बा बरक तविसा मुर गुरु ग्रिफानो बा तविसा गुरु गुइफानो बरक पत्रिका रगो दिसाइमानो आबन बागै बुबाग्रा आदिनो अमहायके कक साका आबनो रक्षावैनो जे सयकत तलापात्र अमहायके कक सामानि बिना आ कक गांते चिंगुरि रक उच्चारण सिखानायनि किसकिरु हाजि बिन आ कक रंनो खोनाका हंकाय आबो चिंगुरि रक फानसै थामथि कावैनाय सागनि बिखुमु पर्यन्त बसाय थाङो आबो मानि गसिनाय मेजा चाइनीज पार्टी चाइनीज दालार हिनो बुबाग्रा चिनि बुबाग्रा न ताम बका र हिबेका तेबो हिका खानकिर छेले रहने आबो आ खानकिर छेले आबो जों मानि गसिनाय मे हासि वानजि बाक्सा वानजि रबो मानि गसिनाय मांगला जे खानकिर छेले मानि तेबो साका आरो सुवर तेबो साका तमी रखिनि नाय तेबो साका उग्रपन्थी 14 गोष्ठी तेबो साका जुता आंगा दिनो तंखा जुता खुलु बुनानि हिनि सामानि अबो
अब माने गसिनाय मेहायसि बखाय बेलाय बखाव यर जागो दिने आं सानानै मुसुङो जे जागावो महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुरनि बाहामजो खंगचिने राजमाता न पर्यंत बो खानकी हिंगा जे हा बुबाग्राचिनि 186 नामा राजा बन पर्यंत खानकी छेले हिंगा टमी हिंगा सुवर हिंगा ओ ताम जानि हिंबाय गाहायसि तिनि आं सानानै मुसुङो जे सयक तलापात्र बो बरफ मुनुसुनि गुलो सिकरिखा बरफ मुनुसुनि गुलो सिकरि बो अमहायके कक सामानि बो पगुइ थानानि कगया जे जागाव महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर बांग्लादेशनि रायपुर दांगा नोआखालिया दांगा आरो हिंदू मुस्लिम हिंदू रक आरो नांलायै दांगा नांलायै जखन त्रिपुराव फाय आश्रय हानान बागै महाराजा न खुलुमबै काकते मिनति खलायै जे साफायै जोंनो अरतरि दि जों चिनि उपाय गरै जोंनो बानचिरि दि हिनै महाराजा न फाय खुलुमबै महाराजा बरंनो नारगै माने बो आप पग थानानि गया जदि पग हंका बो राजबंशनि जे चिनि राजा न अबहायके कक सागला खामो दिने अ बरफ मनुष्या आं सानानै मुसुङो सयक तलापात्र बो सिगाङो बो कक हामिया सावैनाय सैखि दंवा सुं दावै पेंगे सिगाङो बो अमहायके कक हामिया चाया सावैनाय जखन चिनि प्राक्तन मुख्यमंत्री बिप्लब देव तंफ्रु मुख्यमंत्री तंफ्रु हायकेनो सावैनाय बो जेल सब जाखा ताबुक आनि तयमु कासा तंनाय ताबुक चिनि वर्तमान मुख्यमंत्री चिनि मानिक साहाजी बिनि थानि न स्वराष्ट्र दफ्तर दङ स्वराष्ट्र दफ्तर जेहेतु मुख्यमंत्री नि पावर तंमानि बा नंगो अबनो जेमन चिनि प्राक्तन मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव नायमाहाय खलायमाहाय नंगो पावर फुनुंनानि दरकार जे व्यक्ति अमहायके चाया अमहायके नुंग्रामि कक नुंग्रामि भाषा बुखुबै उच्चारण खायमिया जात भाषा तैनाय अमहायके सामानि पबबुं तंनाय नों अ सयक तलापात्र भरबतन ब नाकि केलकाता तंगो जरा हंकांकाय कर्नाटक खार तंगैपो केलकाता खार तंगयो इंगे बा पुलिस जदि सरकार नायका हंकाय जदि प्रशासन नायका हंकाय अब बनरमनानि किच्छु बेपाया नों नेटवर्क खलायनाय पुलिस रकनो मोबाइल बाय खलायनाय नेटवर्क तिरसारिवैनाय नों बनो ब जागा खारिद नों अब रमै मानु आं कबकनाय माननीय मुख्यमंत्री नों जासके पानो अ सयक तलापात्र न नों रमै नों जेलो मा दानाय हिनाय नि थानि कबक मुंनारगो तामनि हिमाले जे सयक तलापात्र अकक सामानि बेलायके सेलें मासिजा जों सायमानो आशिसन दांगा नांलायमानि आशिसन दांगा नाङै थांगा पिया आशिसननि दांगानि परिनाय त्रिपुरा राज्यव ताबुक शांत शिष्ट भावे जाति उपजाति मिलित मानि जागाव अ सयक तलापात्र नि जे बन बिनि तमुंनो सुद्र ग्रियांका हंकाय अ त्रिपुरा राज्यव ताइसे दांगा फानो नाङै मानो बिनि अ कक सामाबाय ब अ कक बुथागला ब सुदु महाराजा न से ब अमहायके सायमान हंकाय ब सुदु कक बायतंला याक बाय बतंनाय आ समय दांगा नांनाय आबनि बागै दति खाय सामुं देरायासिनि माननीय मुख्यमंत्री नों एक्शन नाहादि बन जेसकै पानो नि पुलिस पाथगुइनाय नि गोयेन्दा पाथगुइनाय बाहायके बन नेटवर्क बाय बाहायके बबरतं नायतुगु तिख्लायनायनि आबो प्रशासन पुलिस प्रशासन नि थानि सम्भव नरक जेसकै पानो सयक तलापात्र न तिख्लाय रंदि हिनैनाय सानानै मुजुङो जों दिकार जानगो जों बुरि रक उंगैनाय अमहाय जे कक सामानि अब बेलायखे चाया तिनि सयक तलापात्रनि जे बुमा बुदय अबरंग नुगैनाय बेलायखे खाखाम कना बतो केबनि बुसानो दागि रहया जे थानि नों अकक सायदि थानि नों अर बुइ फायदि थानि नों अर कगै फायदि थानि नों अर खुनखाय फायदि नेनाय के बुमा अमहाके दागिया तिनि अबबतंगो कासे संसार कासे परिवेश नासिगि बाक्सा सिरंगु
संसार दागिमु संसार फोरोंजागमु तैनाय कासा अमाहाय कासा शिक्षा दङ किन्तु जे सयकतला पात्र ब शिक्षा ब गुरुनि थानि शिक्षा मांका अब सिलिया सयकतला पात्र नों जदि साहस दंगांगांकाय नों ताङै खारि दं नों जदि साहस दंगांगांकाय नों तिरप्राव फाइकक सापायदि नों तिरप्राव फाइकक सापायदि ननो जों ताम खलाया नोंआफ्रोनो नुकनाय नों तिप्रासा बुरि रकनि फान नुगियाखौ नों जे महाराष्ट्र महायके कक सामानि तिप्रासा बुरि रकनि फान नों सियाखौ तिप्रासा बुरि रकनि थामजि नों सियाखौ आं कबकनाय दासिम आंनि जोंनि वार्किं प्रेसिडेंट DWF सेंट्रल कमिटिनि वार्किं प्रेसिडेंट मणिहार देव बर्मा बसाका जोंनि बुरि रकनो कबक मुंनारखा अब खालायनायनि दरकार सारा त्रिपुरानि जोंनि जे बुरि रक जारा ब्लक कमिटिआव तंनाय रकनो अबनो कबक मुंनारनाय नर नंनि थाना रगो नंनि गानागिरिनि आउटपोस्ट रगो नर FIR खालायदि ओ सयकतला पात्र न बिनि प्रतिबादे नर लिखित भाबे नर FIR खादिनिनाय नं थानि बकबक मुंनारगो जों सयजंलिया अमहायके जे कक सामानि न दैनाय ओ सयकतला पात्र न दैनाय ब बेलायखे बाराबारि इंगि टंका बनो जेसेकै पनो अन्य आश्रय जों मान हानाय अन्य आश्रय जों माहिनाय जदि बनो रम्या हंगांकाय जों मुख्यमंत्री ने आरो पनो जों थाङै मासानाय मुख्यमंत्री ताम एक्शन नाहा जदि एक्शन नाहाया हंगाय मुख्यमंत्री नि थाङै बजों मुख्यमंत्री बाय बजों बिनि अफिस थाङै जों मालायनाय बताम पक्षा ओ मा अबो जों मा सिनाय मा बुजिनाय मुख्यमंत्री बिनि कक्तामो ब सयकतला पात्र नि बागिनाय ताम एक्शन हायमा जोंहाबो थांखानावैनाय बारा कक्साया ताम हिमालय ओ सयकतला पात्र जेसाकै पानो बनो रमना निंथुन अबो कासासे जिनि दाबि तंनाय बनो धिकार जानोबो बिनि अपग्रक सामानि न हामबाय आसु नमसि जों खालायनो जों ब्लक कमिटी तैबो FIR खालायजानाय जानजानाय एलाकाव जों सेंट्रल कमिटी बो खोना जों FIR खालायनानै थांनि दङ जों सेंट्रल कमिटी बो खालायनाय ब्लक कमिटी नरबो खालायदिनाय नंथानि कबक मुंनार